नन थाना छालकिसा सकां बेंगल वो अबा हायके सा खामया नंगै नुकमानि अबा बबा हायराखौ नि सा खामयां खा नन सा आं कासे हस्टेल काम खायमानि ओमफ्राय आं लोमखादो लोमो डक्टर आजि बिदि साखा गास हस्टेल दङ पिजिव ओमफ्राय आं लोमाने फसनो सिलिया ओमफ्राय आं कौरं मानलिया सायमालिया गुमाव थांगा फुदि मा फान सानिया साब लायदो ओमफ्राय नायखा आनिबार खायखा दा दिनै सायखा जन फायो दा जन ओमफ्राय गोबां बरफ फायदो दङ आं सायमालिया आं गुमाव थांगा फुदि मा सा ओमफ्राय बे बागा आं माने आं हामबाय माइलो गरम आं कौरं माने खायमोन इनका बोले आ जगह बाहर लोगों नुगो नन डॉक्टर नायो हाई प्रेशर को नन बिथि रसारे अब हायरंग अब के डॉक्टर नायो जे बिथि साबो अब हायरंग माने abule doktor na nainaya sania sarang bikile masa suka emang kamu kan tabang sania bikilang kebang masa suka enggak tam kanai enggak ano dokter sabo tirma bohon sabo ga tirma kani dokter ga bo sa enggak dokter tangi raja ari tirma singa bohok sit potu sakanyang ana dokter tangi rakha ngabun suda habi na kong maya kum ka dokter te khapyo phela khaibo makang ani khani rak sa enggak amuna habi na kong man kan ka ba साबरो हेल्प खायो नन साब सुबाबो अब हायके सपाय के दिने सिजर फै दिने सारजन दंवा खाकसां सहमा दंवा गता रंगत बरफ वां सिलिया से जां नों मान मखो खिबि नों माने हमसिनो आनि पारा बर आनि जागा स माने फाटे पारने बागै स हाबना सिलेता गकान बाय खायो आनि नि पारा खाय बर आनि पारा हंके रामहय सबे पारा बरकाट साइतो नि मुंखे आनि मं अर्सना लेबल मा नोंताम खाय थामोन आरो आं सामुखौनि थांमोन ताबो केनिन सरिबो एन कासा ताबो सरि थिगनो थिग दङ कम खायनो आइफोर सुकांके बासना किसा प्रब्लेम दङ किना सना डॉक्टर के तो हिसाब फाइपि दिराम तिरो कुनो हिन सा किसा नन सबanya रन सिनि बखाके बस न्यूज नानि रन बखाके ताम कोन मसला आरो सबना रे दे सार आरि सामां फांमां गोथैनि गोथांबासो फायमानि आं गोथैनि गोथांबासो फायमानि गां बलखा आं बखा आं हामबाय नाम संग आं दै कुरु खायमाया हामबासिनो नांग्रिमा नांते ताम खायमाने सार